हेलो एवरीवान खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो गिबियावनो गोजोन बेलासिनि गाहाम हामलायनायखौ फिन खेबसे बयनिसिमबो नोंथांमोननिसिम जासिहरग्रोनाय थाबाय। लोगोफोर फिन खेबसे आङो दिनै चेनेलाव बेबायदि ब्लग हिसाबै आङो भिडिअखौ लानानै फैनाय जादों। तो जायफोरा मोजां मोनो नोंथांमोना निस्सय नायलांनो हागोन आरो गोसो गैयैफोरा नायाब्लाबो जागोन। तो बिदिब्ला लोगोफोर बांद्राय गोलाव खालामनो सानाखै भिडिअखौ जागायलांदोनि। तो निस्सय नोंथांमोना बुजिखादों टाइटेल आरो थाम्बनेलावहाय नायनानै भिडिअआ मानि सायाव जागोन। लोगोफोर बे साननैसोआहाय बेबायदिनो ना खालि ट्रेडिं आरो बेबायदि आर्निंनि सायावहाय भिडिअखौ लानानै फैनाय जादों। लोगोफोर आङो बेबायदि भिडिअफोरखौ लाबोबाय थानो बांद्राय गोसो गैलामोन आरो बानायबो मोनलायलांबाय आरो बेसेबां ना बेबायदि भिडिअखौ लाबोबाय थाबावनो। स' थेवबो आङो दिनैहाय आरोबाव फिन खेबसे आङो बेबायदि भिडिअखौ आर्निंनि सायावहाय लानानै फैफिननाय जादों गोसो गैयाब्लाबो। तो मा बुंनो लोगोफोर ना, तो गोबां समाव गोबां प्रब्लेम, गोबां समाव बेबायदिनो जोङो आर्निंबो खालामबोबाय आरो बिनि गेजेरजोंनो ना तो बेबायदि प्रब्लेमफोरखौहायबो जोङो फेस खालामनो गोनां जादों ना। तो बेखिनिखौ जोङो धैर्य हमनांगोन आरो जाखायो। नेटवर्कनि गोबां इसुफोर थायोना। तो जोङो थांनाय दिनावहाय मैयाहाय ना तो बेबायदिनो YBY आवहाय गोबां बेबायदि हुलुस्थुर जानायखौ एसे नुनो मोनबाय। तो थेवबो जोङो दिनैहाय बेबायदि ट्रेडिं खालामनानैहाय जोङो मोनफिनबाय। गासैखौबो मोनफिनजोबनो हायाखैब्लाबो ना तो जोङो मोनफिनबाय आरोना फ्राय मानिखौहाय। तो जियानो हक लोगोफोर आङो बे भिडिअखौ दिनैहाय लानानै फैफिनबावदों। तो आङो खावलायनोसो सानदों लोगोफोर आरो आङो बुंहरनो सानदों नोंथांमोनखौहाय बेबायदि कम्पेनि बा एप्लिकेशन्सफोरावहाय जोङो बांद्राय जर जुलुम खालामनानै रावखौबो जोङो रेजिस्टारबो खालामनो दरखार गैया आरो सोरखौबा सोनोबो बेबायदि दरखार गैया बा जइन खालामनोबो जोंहा गोनांथि गैया लोगोफोर। निस्सय जोङो बयबो मिथिखागौ बुंबाय थानांगौनि जेबो गोनांथि गैया। बेफोरबायदि एप्लिकेशन्सफ्रा फैदों आरो थांदों, फैदों आरो थांदों, फैदों आरो थांदों ना। गोबां एप्लिकेशन्सफोर दिनै फैनो हमदों। तो निस्सय जोङो बेनिफ्राय मिथिनो मोनदों दिनै दासिमबो जोङो बेबायदि लस जानायखौ जोङो नुनो मोनाखै, खारन एप्लिकेशना दासिमबो सोलिगासिनो दङ। बिनि थाखायनो दिनैसिमबो रावहाबो बेबायदि लस जायाखै। नाथाय माबे समाव मा जागोन बेखौ रावबो जेबो बुंनो हाया दै लोगोफोर। नोंथांमोनखौबो आङो बेबायदि जर जुलुम आंनियावबो बेबायदि माने कानेक्सन खालामनो नाङा बा जइन खालामनो नाङा। जायफोरा गोसो बिथांमोनासो अन रिक्स लानानै तो बेबायदि गेमखौहाय जोङो गेलेनांगौ आरोना। रिक्स लानो हायैफोराहाय बेबायदि गेम्सआवहाय फैनानै लाब गैया लोगोफोर। गोबां प्रब्लेम फेस खालामनो गोनां जायो आरो दिनै प्रब्लेमनि सायाव प्रब्लेम, प्रब्लेमनि सायाव प्रब्लेम बेबायदिनो फैबायानो थागोन। तो मा बुंनानै दिनै जों फोजोबनो हाया आरो बबेनिफ्राय फैदों बबेनिफ्राय फैयाखै जोङो दिनै बिनि गुदिबो नागिरनानै मोना आरो बिजौबो नागिरनानै मोननाय नङा लोगोफोर। तो बेखायनो सानै हयै आरो बुजिनानै नायनानै नोंथांमोना एसे ध्यान खालामनानै तो इनभेस्टखौ खालामोब्लानो जाबाय। आङो रावखौबो खालामथारनांगौ होननानै बेबायदि आङो खावलायनोबो सानाखै आरो गोनांथिबो गैया लोगोफोर। खारन दिनै खामायगोन बेसेबांबा आरो बिनिफ्राय बांसिन ना बुंजानांगौआसो बारा जागोन। तो बिनि थाखायनो आङो रावखौबो बेबायदि जर जबस्थि बे एप्लिकेशन्सआवहाय हाबनांगौ आरो थाखा खामायनांगौ होननानै आङो
बुंनो सानाखै लोगोफोर। नोंथांमोना गोरोन्थि साननो नाङा आरो नेगेटिभ साननो नाङा लोगोफोर। थ' जायफोरा गोसो आरो अन रिक्स लानो हायो थ' नोंथांमोना इनभेस्ट खालामोब्लानो जाबाय। आरो जोङो माब्लाबाबो गिदिर एमाउन्टआव लोगोफोर खेबसेयावनो जोङो थांनो नाङा जुदि इनभेस्ट खालामनो सानोब्लाबो। थ' दिनै सोरबा सासे सानैया गोजौनि रेंकखौ मोननो हागौ, खिन्थु जोङो गासैबो बे डाउन लेभेलनि मानसिफोराहाय जोङो बे रेंकखौ जोङो मोनहैनो हाया, जोङो मिथिखायो। थ' बेवहाय गोबां बिसोरो बेबायदि मास्टार माइन्ड बाहायनानैसो बेफोर जिनिसा तयार खालामखानाय। थ' बेवहाय प्लेनिं थाजोबो आरो टारगेट दंखायो। थ' बिनि थाखायनो जोङो सानफ्रोमबो गाहायावनो बेबायदि इनभेस्ट खालामनानै फिसा फिसौखौ जोङो आर्निं खालामनो हायो आरोना गोसोब्ला। थ' लोगोफोर आङो बांद्राय बेबायदि बुंनोबो सानाखै। आङो दिनैहाय नैबे जोंहा YBY बिफा, थ' आं बिनि सायावसो एसे बुंनो सानदों लोगोफोर। YBY बिफा बे मा बुस्थु बेलाय? थ' बेबायदि एप्लिकेशन्सफ्रा जोंनियाव फैगासिनो दङ। जोङो मिथिनो मोन्दों YBY बाप होननानै। थ' बे बाप एप्लिकेशना मा, आं बिनि सायाव एसे बुंलांनि। जोंहा बेबायदिनो गोबांथार फैबाय भेक्सिननो, VXIN, आरो बेबायदिनो जोंहा गोबां दंबावो, बुंनानै फोजोबनो हाया। कर्डेला बायदिसिना माबा माबि गोबां दं ना। थ' आरो बेबायदिनो जोंहा दंबावो नैबे थ' आरो दंबावो लास्टावहाय मा गोबां दं लोगोफोर, बुंनानै फोजोबनो हाया। नाथाय जोङो बयबो मिथिखाबाय नैबे YBY बापखौ, बे एप्लिकेशनखौ बयबो मिथिखाबाय। बेखौनो जोङो YBY बाप होननानै मिथिनो मोनो लोगोफोर। थ' गोबांफोरा बेवहाय ट्रेडिं खालामबायबो जानांगौ आरो गोबांफोरा बेबायदि आर्निं खालामबायबो जानांगौ लोगोफोर। बे YBY बाप एप्लिकेशना जाहैबाय जोंहा नैबे RCK। थ' RCK आवहाय लोगोफोर ओरैबायदि मोजां, माने सुपार फास्ट जागासिनो आरोना। थ' ट्रेडिंआबो फास्ट आरो नेटआबो ओरैबायदि फास्ट, इउज खालामनानै मोजां मोनदों। आरो जोंहा गासैबो बेवहाय थ' फास्ट ना। थ' एप्सआबो बिराद मोजां, थाबैनो गेवो। नाथाय जोंहा नैबे FKB आव जोङो एसे एरर मोनबाय थादों। 502 खिन्थु गोबां मानसि जाबाय दे बेवहाय, फल'वार्सफोराबो बांबाय लोगोफोर। आरो गोबावानो जाबाय एसे फ्राय। जोङो इनभेस्ट खालामोब्लाबो थ' खालामनो हागोन, नाथाय जोङो एसे सानै हयै खालामनाया मोजां। बेबायदिनो जोंहा दा YBY आबो एसे बावबाय, नाथाय जोङो बेखौ बुंनो हाया बेसेबां गोबाव जोरगोन। FKB, YBY जियानो जाया मानोना गोबां रोखोमनि एप्लिकेशन्सफोर दं। थ' लोगोफोर आङो बांद्राय बिनि सायाव बुंबाय थानो सानाखै। थ' जोङो बयबो मिथिखानाय जोरनाय जोरैया बियो उननिसै ना। थ' जायफ्रा इनभेस्ट खालामनो सानो अन रिक्स लानानै इनभेस्ट खालामनो हागोन आरो आर्निंखौ खालामनो हागोन। दिनैसिमबो FKB आबो बेबायदि प्रब्लेम्स गैया लोगोफोर। थ' जोङो गोबां उइड्रल जाबाय थानायखौ नुनो मोन्दों। आंनावबो माखासे माने उइड्रलनि रेकर्डफोर दङ। थ' आङो बेखौ दा दिन्थिनो सानाखै। उइड्रला सानफ्रामबो जागासिनो, नाथाय एसे नेनो गोनां जायो आरोना। बेबायदिनो 12 घन्टा 24 घन्टाखौ जोङो समावहाय वाइट खालामनो गोनां जायो लोगोफोर। थ' बेखिनि प्रब्लेमखौ जोङो फेस खालामखानांगोन। थ' जियानो हक, आरो जोंहा नैबे जिथुनाखि RCK, थ' बेवहाय दासिमबो जोङो बेबायदि प्रब्लेम्सफोरखौ नुनो मोनाखै। आरो एप्लिकेशन्सआ ओरैबायदि माने गोदान, थ' जोङो बयबो मिथिखागौ। आरो गोबां गोदान गोदान बेबायदिनो फैगासिनो आरो फैबायानो थागोन आरो थांबायानो थागोन लोगोफोर। गोदान समाव गासैबो इउज खालामनानै मोजांखा ना। थ' जोङो बयबो मिथिखागौ। थ' बेवहाय दा जेबो बेबायदि उइड्रल पेन्डिं जाया, डिप'जिट प्रब्लेम गैया। थ' जेसेबां सोयो बेनो हाबगोन। आरो जोङो सानफ्रोमबो बेबायदि एप्लिकेशन्सफोरावहाय डिप'जिटफोराहाय पेटिएम आरो नैबे गुगोल पेजों जायाबाबो लोगोफोर पेटिएमजों 100% सियर आरोना। थ' जोङो मिथिनो मोनबाय
YBY नि बिफाया जाहैबाय जोंहा नैबे RCK थ' जोबोद मोजां ट्रेडिं जागासिनो खायफा मानिया जानो हागौ निस्सय गोबां आर्निं खालामबाय थ' खालामबाय थानो हागोन जायफोरा इच्छा थानाय आरो इच्छा गैयैफोरखौ जोङो जर जुलुम ना स' बेबायदि जोङो इनभेस्ट खालामहोनायाबो मोजां नङा आरो जोङो जइन खालामनोबो लोगोफोर गोनांथि गैया थ' जोङो बेखौ अन रिक्स लानानै सलायलाङोब्लानो जाबाय आरो एप्लिकेशनखौ इउज खालामोब्लानो जाबाय थ' लोगोफोर आङो रावखौबो जर जुलुम बेवहाय हाबनोबो होआखै आरो आङो बेबायदि हाबनो खावलायनोबो सानाखै थ' जोङो बयबो मिथिखागौ बेबायदि एप्लिकेशन्सफोरा बांद्राय गोबाव थाया थ' जोङो गोदान समावहाय जोङो इनभेस्ट खालामनो हागोन थ' बेबो बांद्राय दिननि थाखाय नङा थ' बेयो अराय समनि थाखाय थाबाय थानाय एप्लिकेशन्स बेबायदि नङा थ' जोङो बयबो मिथिखानाय आरो बांद्राय गोलाव खालामनो सानाखै लोगोफोर थ' बिदिब्ला आंनिया लिंकाहाय नैबे डिसक्रिपसन बक्सआवहाय दङ गाहायावहाय थ' नोंथांमोना दासिमबो बे RCK आवहाय ना थ' रेजिस्टार जानानै थादों सोरबाया इनभेस्ट खालामनो सानदोंब्ला थ' निस्सय थाबैनो इनभेस्ट खालामनो हागोन आरो जायफोरा इनभेस्ट खालामनो गोसो गैया थ' नोंथांमोना खालामाब्लाबो जागोन आङो रावखौबो जर जबस्ति खावलायनो सानाखै थ' लोगोफोर आङो बिदिब्ला बेखिनि भिडिअखौनो लानानै फैदोंमोन दिनै गोबां बेबायदि दावराव ना थ' YBY आ माब्लाहाय खारगोन आरो माब्ला थैगोन बा माब्ला जोबगोन थ' जोङो सानफ्रोमबो बिनि सायावनोसै ना थ' आरो बेसेबांथो आर्निं एप्लिकेशन्सफोरखौ नायबाय थानो थ' आङो बेबायदि भिडिअफोरखौ लाबोबाय थानोबो माने बानाय जालायलांबाय लोगोफोर थ' जियानो हक थेवबो आङो दिनै लास्टलि आङो बेबायदि भिडिअखौ खेबसे दिनै आङो ब्लग हिसाबै लानानै फैबाय आरो नेक्स्टआवहाय आङो बेबायदि ब्लग हिसाबै लाबोगोन लाबोआ जेबो आङो गेरेन्थि गैला दे लोगोफोर थ' आङो दा बेखौ बुंजोबनो हानाय नंला थ' लोगोफोर बिदिब्ला आङो बांद्राय गोलाव खालामनो सानाखै दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबनो सानबाय नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो हमनो सेस्था खालामगोन गोजोन्थों बाय बाय